दिनैहाय बे अफिसाव हाबनाय जासिगोन फार्स्ट टाइम आगान होनाय जासिगोन नामा माहाजोनफोर ओरैहाय माबा बानायदों नालाय बेखौ एसे नायहैनि मा होनना बुङो 5 तारिखनि थाखाय रेडि जानानै खालामगासिनो दङ नालाय बेखौनो एसे नायहैनि लोगोसे नै कालारफोरा फुनहांजोब्बाय ओरैबो ओरैबो नैबे डेन्जार बुस्थु दे डेन्जार जिनिस बियो हासुवानि बेथ' बेथ' अरिजिनेलानो दांलै नैबेलै नैबे फिसाया नै बेफोरबायदि माबा थाजोबो फुर खारो नै अरिजिनेला थिगानो जिनिसा बे आरोखि हाबफैदों एसे ओरै सेजोंथ'थ' सेक्रेटारियावहाय एसे हाबफैदों गोदान सरखार जासिगोन नालाय 5 तारिखआव समायखिरा लागोन बेनि जायगा फोसाबफैदों माने फोसाबनायखौ नायहैनि एसे माबायदि फोसाबजेनबाय नालाय हनै सोरबा दैदेनगिरिफोर फैगोन जोंबो एसे नुजाफैनांगोन जानाय नङा बिदि आरोखि साजायजोबथारदों साजायदों माने माबा नुदों नै गोदोनि बायखोन्दा नेरसोन बेयावनोथ' जों खनसे जुद्ध जाफैलायनाया जुद्ध माने बाथ्रा बुंनाय आरोखि ना बहुत बाथ्रा बुंलायनाय जादों नै हाग्राखौ फोसाबगासिनो दङ ओरैबो ओरैबो मेचिनजों होदों आरो होदों 5 तारिखआव माने साफा जानांगोन ना बेफोरो एसे मोजां आरोखि बेफोरबायदि एसे नायहैलाबायनोसै एसे बैयावहाय फोसाबनायखौ ओरै हाग्राखौ फोसाबगासिनो दङ 5 तारिखनि थाखाय नै गारिबो लाबोनानै नाथमजोबसिगोन हाग्रा दुजोब्बायमोन ना बैजोंबो हाग्रा दुबायमोन ओमफ्राय दा हाग्राफोरखौ फोसाबदों दानगासिनो दङ नै 5 तारिखनि थाखाय बेफोरो रेडि लासै लासैनो बैफोरजोंबा सोरनि न' जागोनलै बेफोरबा बेबारावसो एसे मोजाङै हाबग्लुंलाबायनो मोनसिगोन आवगोलथ' बेफोरबायदि हाबफैलाबायामोन फैनायालाय थ' बैयाव नायहैबावनोसै एसेबाव दान्दिसे बेफोरबायदि फोसाबगासिनो दङ हाग्राया एसे माबा जाबायमोन ना हाग्रा जाबायमोन फोसाबनाय जायाखैमोन ओंखायनो नैबे 5 तारिखनि थाखाय बेखौ हाग्राफोरखौ फोसाबनाय जादों मोजां नुसिगोन एबारावहाय हाग्राखौ दानना होबाय जेला बुंनानै फोजोबनो हानाय नङा बेनि सिगां आङो साफ्रोमबो BTCनि रायजो राजाफोरनो क'क्राझार जिल्ला BPF आरो गासैबो BPFनि जानानै सासे क'क्राझार जिल्ला BPF कमिटिनि गाहाय नेहाथारि जानानै आङो साफ्रोमबो रायजो राजानो साबायखर बावग्रोनो नागिरदों साबायखर बावहरदों बिथांमोनहा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौहाय फिन आरो BTCनि गाहाय हिसाबै सायख'नानै लाबोफिननायनि थाखाय आङो थोजासे आरो साबायखर बावहरबावबाय बेनि उनाव मैया जोंनि 28सा जाय MCLA बिथांमोनहा देरहासार जाबाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावहाय आसामनि मानगोनां गभर्नर बिथांखौहाय लोगो हमहैबाय आरो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि श्रीजुत हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो लोगो हमबाय जोंनि दाखालि PMB मिटिं मथेब्ला प्रस्ताब लानाय मथेब्ला सिगाङावनो हाग्रामा सारा बुंथिनानै दोनखानाय 3 अक्ट'बर खालिनो शपथ ग्रहण लानायनि बाथ्रामोन नाथाय मैया चिफ मिनिस्टार सारजोंहाय रायज्लायनानै 3 तारिखआव बिथांमोनहा गोबां हाबाफारि थानायलाय चिफ मिनिस्टार सारजों रायज्लायनानै 3 तारिखनि जायगायावहाय 5 तारिख खालामफिननाय जाबाय बे हिसाबै मैया सारा लोगोनो बिथोन होबाय जोंनि मावथि फारियाफोरखौहाय मैयानिफ्रायनो बे 5 अक्ट'बराव जानो गोनां जे समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनो हायो रायजो राजाफ्रा खुनु उसुबिदा मोना सिगां बोसोरफ्राव 17 बोसोराव जेरैबायदि मोजाङै मोजां फालिबोदों बेबादिनो देग्लायबो मोजाङै मोजां जाहाथे रायजोफोरखौ गोजोनग्लाय होनो हायो बे हिसाबै बिसोरनि फैनाय थांनाय गासिबो थानाय जिरायनाय मिटिंखौ माबायदि मेनटेन खालामगोन बिनि थाखाय मैयानिफ्रायनो मावनो जोंखौहाय बिथोन होबाय आरो बे हिसाबै
डिपार्टमेन्टनिफ्राय बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय जेसेबां अफिसारफोर दङ प्रिन्सिपाल सेक्रेटारि सारा बिथांमोनखौ दायित्व होजोब्बाय गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै राननानै होजोब्बाय आरो बिथांमोनखौहाय सहाय खालामनो थाखाय जोंनि बिपिएफनि जेसेबां सांग्रां मावथिफोर दङ बिथांमोनहा मैया मोनानिफ्रायनो लागातार बे सेक्रेटारियेटनि मोखाङाव थानाय फोथारावहाय लागातारै हाबाफारियावहाय नांथाबनानै दङ आसा खालामो 5 अक्ट'बरावहाय जोंनि बे मा होनो बेखौहाय शपथ ग्रहण प्रग्रामा मोजाङैनो मोजां जागोन आरो खुनु रायजो राजाया बेवहाय खुनु मा होनो खस्थ' मोननाय नङा आरो बयनिख्रुइबो गोजोनथाव बाथ्राया बे जोंनि क'क्राझार जिल्ला हिसाबै आङो डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जोङो 17 बोसोर 22 बोसोराव जोंनि क'क्राझार जिल्लायावहाय जोङो 6 जन देरहायाखैमोन 6टा समस्ति दङ देग्लाय जोङो 6 जनबो लाबोजोबनो हाबाय बिनि थाखाय आङो क'क्राझार जिल्लानि गासिबो दैदेनगिरिफोरखौहाय आरो रायजो राजाफोरखौहाय साबायखर बावदों आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बे देग्लाय जोंनि सनितपुर आरो गहपुर बे हादाबनि रायजो राजाफ्रा फार्स्ट टाइम बिटिसि आवहाय इलेक्सन होजेननो मोनबाय आरो बिथांमोनहा जोंनि बिपिएफखौ जथेस्थ' सहाय खालामहोनानै देरहाहोजोब्बाय बिथांमोना उदालगुरियाव थानाय धोनस्रि रौता आरो हरिसिङा आरो भैरबकुन्द बे मोनब्रै मोनबा जायगायावहाय बिथांमोनहा गावबागाव समस्तियावहाय भट होनानै जोंनि बिपिएफ दोलोखौ देरहाहोनानै गभर्नमेन्ट दानायाव बिथांमोनहा हेफाजाब होबाय फार्स्ट टाइमावनो बे हिसाबै आं बिथांमोनखौबो सनितपुर आरो गहपुरनि रायजो राजाफोरखौ बिपिएफनि जानानै थोजासे साबायखर हरबाय आरो आसा खालामबावबाय फैगासिनो थानाय 5 थारिखनि जेनोखि शपथ ग्रहण बियो मोजाङै मोजां जागोन आरो चिफ हाग्रामा महिलारि सारा चिफ हिसाबै बेवहाय शपथ ग्रहण लागोन बिथांनि दैदेननायाव 5 बोसोरा जाहाथे मोजाङै मोजां जोंबो कपारेसन होनानै दैदेनलांनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय जायखिजायानो जादोला खामानि मावग्राफ्रा नै लैहोर लैहोरनो मा कालारबो फुनगासिनो दङ मा फुनगो सेंग्राफोर नंगौ 5 थारिखनि थाखाय ना मा आच्छा दे बोलो हो ओरैबो गुफुर कालार होजोबसिगोन ओरैहाय गुफुर कालार सुनै गथ'फोरा फटकल' लानो फैखासै बिटिसि सेक्रेटारियावहाय अफिसथ' नङा हाग्रा फोसाबदों नालाय बावहाय फैदोंमोन दान्दिसे नायदों ओमफ्राय बिपिएफ दोलोनिनो सासे दैदेनगिरि गोख्रोंनो मावथि ओरै सावदों आरो सावदों एन्जरा बबेयाव थागोन बबेयाव मागोन जालायदों 5 थारिखनि थाखाय बियो ओरैबायदि साफा खालामदों फुरा एन्जर मोनदोंना मोनाखैथाय एन्जर मोनाखै दा आदा एन्जर ओंखाराखै दा लागाव ओरैबो हाग्रा दानदों हनै हाग्रा दाननायफोर हाग्रा एवस्रांजोबदों नै नोंनिया मा दानदों दंफां मुरा 5 थारिखनि थाखाय ना मा 5 थारिखनि थाखाय होख्लायदों नै ओरैहाय सावदों ओमफ्राय थुरि बाजैमोना हासिबनि थाखाय लांफैदों थुरि बाजैमोन मादैमोन गासैबो ओरैहाय सेंग्राफोर होदों हाग्रा दाननाया ब्रंल' बेफोर गासैबो 5 थारिखनि थाखाय होदों नै 5 थारिखआव फैनांगोन एसे बा बेरे गाबनायफोर बायदिल' खोनाखाबायना नोंथांमोना एसेब्लाबो नुबाय जानांगौ हाग्रा 5 थारिखनि थाखाय माबायदि लाहार फाहार खालामदों नङा होनबा बेफोरबायदिनो नै बयबो सेंग्राफोर चसमा गोसोम गाननानै नङाबा मेगनाव बे हाग्रा दाननाय हाबो नालाय एसे एनै दंफां फिसाफोरा फ्रातल' थांखायो दोनथ'नाय जाबाय दिनै फिसा ब्लगखौ बेवहायनो दोनथ'नाय जाबाय।